फाइनालि गाइस आं दायो मोनफैबाय ओमफ्राय नै साइकेलजों बिराद मानसि फैयो नै साइकेलफ्रा नै नायनो हागोन लोगोफोर ओमफ्राय दा नै गेट दं ओमफ्राय नै बेनो आरोना गेटआहाय लोगोफोर ओमफ्राय दा नै ओरै हाबसिगोन आरोना गाइस आङोहाय बेजोंनो आरोना गेटआ ओमफ्राय बाइकजोंबो नै गोगोम फैखायो आरोना बाइकजों नै बाइकफ्रा नै नायनो हागोन खैथा बाइक नायनो नै बेनो नै बाइकफ्रा आयौ स्कुटि नायनो बाइक नायनो गोगोम खार नै कनका पार्कआव गारिफ्रा नै गाइस ओमफ्राय गेटआ बेजों हाबदों ओमफ्राय नै गोगोमखा नै मालदार मालदार गाजा मानसि हाबखायो लोगोफोर साइना गराय दंमोनलै इयाव र' गराय दाख्लै नुदोंमोन गराय फैनायाव दाख्लैबावै फैदोंमोन जों इयाव दंमोन गरायखौ दा देखायगोन र' नै गाइस नै गारिया नै लोगोफोर हेल' एभ्रिवान वेलकाम टु माय इउटुब चेनेल स' गाइस आयौ गोबावानो जाबायमोन लोगोफोर भिडिअ खालामैया दिनैसो आयौ नुजाफैबाय आयौ गाइस गोबाव जाबायमोन बिरादनो भिडिअ खालामैया लोगोफोर मा जायो बिदिनो गोबावानो जाबायमोन गाइस दिनैसो खालामबाय मोजाङै मोजां दिनैसो खालामबाय आरोना भिडिअखौनो सम मोनबाय आं गाइस लोगोफोर बिराद गरम लोगोफोर मा बुंनो बोरै दं लोगोफोर नोंथांमोना आंथ' दा इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ नोंथांमोना बोरै दं एसे आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं होननानै लोगोफोर गाज्रि दामोन दिनैसो नुजाफैनाय जाबाय आरोना बिराद गरम बोथोरा दायो लोगोफोर कनका पार्क बेरायनो नागिरदों कनका पार्कआव बेरायनि एसे कनका पार्क होननाय मोनसे जायगा दं लोगोफोर बेयाव बेरायगोन आरो जोंनि क'क्राझारनि खाथियावनो डेभलप जायगाया एसे फेमासआनो मानसि बिराद थाङो होननाय खोनादों जायगाया ओमफ्राय लोगोफोर बेयाव बेरायनोसै नोंथांमोना नायलांदो जायगाफोरखौ भिउफोरखौ माबायदि लोगोफोर ओमफ्राय चेनेलखौ गोदान नायनायफ्रा साबसक्राइब खालामना होगा सिगाङावनो साबसक्राइब खालामना लाग्रोदो ओमफ्राय बेनि उनाव नायबाय थादो लोगोफोर साबसक्राइब खालामना हो एसे माने बारायथाराखै अननानै बारायनाय बायदि खालामना होदो आरोना लोगोफोर बर'जों बर' ओमफ्राय दा कनका पार्कखौ देखायनोसै लोगोफोर ओमफ्राय आं थांनोसैयानो आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ स्किप खालामालासे दानला दुनला नायनाङा सिगांनिफ्रायनो फार्स्टनिफ्रायनो नायलांबाय था होमबासो एसे मोजां जागोन दिनैनि भिडिअआ लोगोफोर कनका पार्क थांनोसै एसे साइकेलजोंबो बिराद थाङो आंबोथ' साइकेलजोंसो नैबे लामाजोंनो थांगोन आरोना नै भिउआ दा भिउफ्रा नै बाइकजों बिराद थाङो होन्दों नैबे लामाजोंहाय कनका पार्क गारिजोंबो बिराद मानसि दामि दामि फैयोना जायगाया मोजां एसे बेजों फैदोंमोन दा भिउआ लोगोफोरनि गारि फैबावोसो आरोना गाइस नै बेजोंनो कनका पार्क लोगोफोर गयिं समायना रमायना जायगा लोगोफोर नायलांबाय थादो अब्ला दे थांबाय थानोसै लेट्स गो लोगोफोर आं दा फैयै नै गिदिंनाय कनका पार्क थांग्रा लामाहाय मोनफैबायानो आरोना नै ओरै थाङा नैजोंनो थाङो कनका पार्क कनका नैजोंसो लोगोफोर हाबजेनबाय बोरै दं नायदो लागाव दिनैसो गाइस बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुजाफैदोंलै लोगोफोर एबारनिफ्राय दैलि भिडिअ लाबोनोसैलै बाला लाबोनो सानबाबो हाया माथो एबार हासिगोन दे टेनसन लानाङा नाजालांबाय थानोसै आंबो एसे जाय नाजायो बिसो हायो खस्थ'नि फिथाइया गोदै होन्दों माखौथो खस्थ' खालामनांगौ खस्थ' खालामाबालाय बबाव मोननो ने दे जायखिया साबसक्राइबखौ होना होदो नोंथांमोना अननानै लोगोफोर नै बोरै नुदों नै भिउआनो डेन्जार बक्स दामोलै कनका पार्कआवबो बायदिसिना कपिराइटसो फैखागोन बक्स दामनायजों माजों नायनोसै माबायदि जाना दं स' गाइस नै लामाया नै बेजों थांगासिनो आरोना मोनथारसिगोन बारा गैला कनका खान'खाना कनका होनो कनकासो KNOK कनका होनो आरोना मोनसिगोन दे लागाव एभ्रिवान लोगोफोर टुडेस I am back चेनेल इन'स दा दिनैसो गोसो गोथारै
ब्लग खालामदों लोगोफोर मोनबायानो माथो मोनबाय लोगोफोर मोनबाय दे बैथिं बक्सनि माबा दामखौदां हाबा जादों खोमा मन्दिरालय जाब' मयनिथिया बोरैबा बोरैबा होनदों ना मोनबाय लोगोफोर मोनबाय दानासो बोरै जाबावगोन gwbao बिलाइजोंनो खन'खा इलाय इलाय लिरनाया खन'खा स' गाइस दायो नै हाबबाय खन'खायाव गारि हाबदों नै गारि बिराद फैयो साइकेलजों फैयो बाइकजों फैयो बेनो आरोना गेटआ नै नायनो हागोन लोगोफोर नोंथांमोना बेनो आरोना gwbao पार्कआ गाइस सिङावहाय नै बिदि आरोना फाइनालि गाइस आं दायो मोनफैबाय ओमफ्राय नै साइकेलजों बिराद मानसि फैयो नै साइकेलफ्रा नै नायनो हागोन लोगोफोर ओमफ्राय दा नै गेट दं ओमफ्राय नै बेनो आरोना गेटआहाय लोगोफोर ओमफ्राय दा नै ओरै हाबसिगोन आरोना गाइस आङोहाय बेजोंनो आरोना गेटआ ओमफ्राय बाइकजोंबो नै गोगोम फैखायो आरोना बाइकजों नै बाइकफ्रा नै नायनो हागोन खैथा बाइक नायनो नै बेनो नै बाइकफ्रा आयौ स्कुटि नायनो बाइक नायनो गोगोम खार नै gwbao पार्कआव गारिफ्रा नै गाइस ओमफ्राय गेटआ बेजों हाबदों ओमफ्राय नै गोगोमखा नै मालदार मालदार गाजा मानसि हाबखायो लोगोफोर साइना गराय दंमोनलै इयाव र' गराय दाख्लै नुदोंमोन गराय फैनायाव दाख्लैबावै फैदोंमोन जों इयाव दंमोन गरायखौ दा देखायगोन र' नै गाइस नै गारिया नै लोगोफोर नै बेनो मालदार मालदार गाजा ना गारिफ्रा नै स्कुटिया नै लोगोफोर नायनो हागोन लोगोफोर बेनो आरोना स' गाइस नायलांबाय थादो आं देखायला जोबनोसै माने दा इयाव फैसा लाया आरोना हाबजेननायाव ओमफ्राय दा सिंथाराव फैसा लायोनो जानाय लोंनायनि दुगैनायाव दैयावबो फैसा लायो इयावथ' हाबनो हानाय नङा आङो ओरैनो जास्ट एसे देखायनोसै आरो सायावल' सिंथाराव गोगोम लायो सिंथारावबो दं लोगोफोर बिदिनोसै आरोना ओमफ्राय नायलांदो लोगोफोर नै दायो आङो gwbao सिङाव हाबबाय ओमफ्राय दा ओरै हाबजेनसिगोन दै मेनाव गोगोम मानसि दंखायोलै दामि दामि हाबो खेला लासिंसिंसो मोनलायलांबाय आङो अब्लाबो हाबनोसै दायो नै देखायनोसै नोंथांमोननो जायगाया नै बिदि आरोना गाइस gwbao पार्कआ नै हाबजेनबाय ओमफ्राय बिदि आरोना लोगोफोर नै नायदो गाइस वाव नै ओरैबो थांजायो लोगोफोर नै गाइस नायनो हागोन नै जायगाखौ नै बिदि आरोना गाइस सिङावहाय जायगाया लोगोफोर स' गाइस नायदो नै दैयाहाय लोगोफोर दैखौ नायदो नै दैखौ गाइस नै मालाय ओरैजाय फट' लादों आरोना लाबावहाय नै गाइस दै नायनोबा लोगोफोर नै दुगैग्राखौ नायनो हागोन नै दुगैबा फैसा लायो आरोना गाइस लोगोफोर नै गोथांखा ना दैया नै गोथांखा आरोना एसे गोथौआनो जायो बिखासे जायो होनदों नामा आरामनो नायनो हागोन लोगोफोर गाइस बिदि आरोना थांफिनसै आं गाइस लोगोफोर ओरैबो नै स' गाइस आं दा सिङाव हाबबाय ओमफ्राय दा नै ओरै जाग्रा लोंग्रा नै ओरै नाहर माखासे हटेल जाग्रा लोंग्रा दै फैसा लायैयाव गोगोम बायदिसिना फानो जाग्रा लोंग्रा लोगोफोर नायनो हागोन ओरैजायमोन आरोना गाइस ओरैजायमोन आरोना ओरैजाय गेटआ नै लामाया सिख्लाफोर दंबावोसो गाइस ओरैजाय लोगोफोर सिख्लाफोर नायनोबा हनै सानै बर' नङा खोमालै गाइस
सानै नै बरिया बर' नङालै लोगोफोर। स' गाइस मा देखायनोसो जाबाय आं गोसोफ्रानो ओमफ्राय सिङावसो फैसा लायोना जाग्रा थाग्राफोरखौ देखायनो सानबाबो हाला फैसा बारा गैया माने आं फैसा होनो हाबनायावनो हाबखायाखै आरो बिदिनोसै माखासे दङमोन लाजिबाय आं बिराद मानसि दं ओमफ्राय सिख्लाफोर बिराद दंमोन सिख्लाफोरबो देनजार गाजा फैयोना बेलेग जाथि एसे लाजिनाय मोनबाय आं फार्स्ट टाइम फैनाय आरो हारसिंबो जाबाय अबयसे जेबो नङा र' एबार मा देखायनो गारिफोरखौ नायना लादो गोगोम मालदार नै बेफोरखौ नामखौ नायनो हागोन लोगोफोर नै नायदो गोगोम गारि पार्किं खालामैयाव माबायदि मानसि फैयो नै ओरैबो लामा नै गारिफ्रा नै लोगोफोर स' गाइस नै नायदो गारिफ्रा नै कारफ्रा नै गाजा मानसि फैयो दै लोगोफोर नै खैथा गार नायनो नै केला फटक लानो बरिया गारिफ्राव गावनि होनना हगारलाबायनो साफायनानै नायनो आरो इथिंबो दंबावोसो सान्दुङा नै दा जिफोरलायनाय दुंदों आरोना ओरैबो नै जेरै मेरैलै लोगोफोर स' गाइस आं दा ओंखारलांफिनसै ओरै गिदिंना एसे देखायलांबावनोसै लामाजों थांनोसै आं दा लोगोफोर नायलांबावदो आरोना मिथिंगायनोमोन आरोना गाइस बेजोंनो लामाया ओमफ्राय दा नै ओरै कपिराइट फैखागोन बायदि मोनखादों आं बक्स दामनाया मेथाइआ दामख'लागासिनो ना ओरै गथ'फोर गेलेनायखौ नायनो हागोन नै सानैया दाबो दङ ओंखारलांफिनबाय आं दा लोगोफोर ओंखारलांफिनबाय दै गाइस देनजार नायखायोलै आंखौ देनजार नायखायो आइ एम इउटुबार ना इउटुबार मानसिखौथ' नायखानांसिगोन नोंथांमोना नोगोर मादार मानसि फैयो बिराद गाइस मा बुंबावनो आयौ गरायाव थांखोथाय दाख्लै नुदोंलै गराय दंमोन नै बेफोरखौनो देखायनोसै ओइथिं दंबावोमोन नै मा बुस्थु लोगोफोर नै मा बुस्थु इयो नै गाइस ओमफ्राय नै खाम्फाफ्रा नै माबाफ्रा नायनो हागोन गाइस नै ओरैबो माबा होयो आरोना नै गारिफ्रा नै नायदोलाय गाइस बाइकफ्रा नै खैथा दं नायदोलाय नै थान्दाल'खा बे सिङाव माबायदि बाइक नायनो नै गाइस Oh my god बिदिनोसै आरोना लोगोफोर स' गाइस नोंथांमोननोथ' आं दिन्थिबाय कनका पार्कखौ नोंथांमोना नायनानै बोरै मोनखो एसे कमेन्टआव आरो चेनेलखौ गोदान नायग्राफ्रा साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर बिदिनो माने नेक्स्ट भिडिअ मोजां भिडिअ आपग्रेड लानानै फैबाय थानोसै आरोना मोजां भिडिअ कन्टेन्ट लाना फैनोसै बिदिनो नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आरोना लोगोफोर बिदिनोमोन कनका पार्कआ अब्ला माथो बुंबाय थाबावनो लोगोफोर जोब्बाय दिनैनि भिडिअआ गाइस नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन होननानै साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना होलांदो मोजां आपग्रेड भिडिअ सफैबाय थासिगोन एबारनिफ्राय आं मोजां भिडिअ लानानै फैबाय थागोन आरोना हौवानि सिख्ला सानै फसायबो बर' नङाना होमब्ला मोजां जागोन अब्ला गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय आरोना भिडिअ लानानै फैफिनसै आरोना साबसक्राइब खालामना होदो बिदिनो भिडिअ ओरै आदा दं नै
नैबे थिनालिखौ मोनफैबाय दायो गाइस बेखौ मोनफैबाय दिनैजों थांगोन बिदिनोथ' थाङा अब्ला दे अन'गापारानिफ्राय फैफिनबाय आङो लोगोफोर साबसक्राइब टु माय चेनेल मोजां गाबोननिफ्राय सामफ्रामबो फैबाय दे बाय बाय लोगोफोर